यूट्यूबर चैनल बरायबाय जों दिनै वीडियो बना रहा है जों दिनै बाजार थांनो नागिरदों लोगो सासे मा मिलायो नायलां मा लानाय जायो जोंना बाजारा रुमनिफ्राय बारा गोजानबो नङा आरोना 2-3 मिनिटसो थाबायनाबानो मोनो आरो मोननायाथ' मोनसिगोन जों बाजारखौ बारा गोजान गैला ससेल'सै बेनियानो जों फैनाय बाजारा बारा गोजान गैला बिनि पानिपुरिफोरा जानो बिराद गोथाव जाखायो आरोना ओमफ्राय जों बे साननैसो मोनजायाखैमोन आरो जाबाय थायोमोन मोनाबिलि सामफ्रामबो फैनानै ओमफ्राय दिनै लोगोआबो जि लानो माबा लानो जाबाय नालाय बाजाराव बाजाराव फैखाबायबा दिनै जालांसै होननानै सानैजों रायज्लायखाबाय आरो ओमफ्राय जों जानोसै आरो नायबाय था जों सफैसिगोन बाजारखौ बारा गोजान गैला बेनिफ्राय नुहुरो बेनियानो जों फैनाय बाजारा बारा गोजान गैला जों बाजाराव सफैबाय लानोसै जि नांगौखौ गोथाव गोथाव जों एसे ओंख्रिबो लानो दंमोन बेनिखायनो जों ओंख्रि बाजाराव हाबग्रोबाय आरोना ओमफ्राय दा जों ओंख्रि लानोसै आलू लाग्रोन ना बे किलो कितना है आलू 25 रुपया मैं लगना बेलेग सोना नहीं ना मन जगह सोना नहीं आंटी आलू किलो कितना है आलू आओ तो निकल 3 किलो लाऊं 10 रुपये किलो में माँ को बुझे किलो कितना टमाटर भैया टमाटर 10 रुपये किलो 10 रुपये वे किसी से लाना चने लानी अच्छा लगे ना किलो कितना दे रहा है 20 रुपये 20 रुपये है कम नहीं लांसी ना भी दे दो 20 रुपये का ले लो कवर दे दो कवर नहीं है वाव मान मानसि फंबाय नोंथांमोननो बाजारखौ मोजाङै देखायनो हायासै मानोना जों बहुद खिनि बुस्थु लाबाय आखाइ फारनैयावबो आरो जोंना मबाइलसो नालाय मबाइल हमनो एसे प्रब्लेम जाबाय दा जों थांगासिनो रुमाव नोंथांमोना नायनो हागोन नै हरनि भिउखौ आरो जों लाबाय बहुद खिनि नै थांगासिनो नायबाय था लोगो सासेया जि लादो बेखौ लानाय नुनानै आंबो लानाय जाबाय गांसे गस्ला फैसाथ' गैयामोन होमबाबो एसे हेफाजाब खालामलांबाय आरो थांगासिनो थांबाय थानि हर जागोन थाबनो थांनांगौ एसे थाबायनोबो नांगौ गोनां जायो जों बाजार खालामना फैबाय जोंना रुमाव थांगासिनो हरबो जाबाय जों बुस्थुखौ बहुदबो लाबाय आखाइ मोननैयावबो लागासिनो ओंखायनो बाजाराव जों मोजाङै भिडिअ खालामनो हायासै मालाबा आरो मोजाङै देखायगोन सानाव नायनो हायो जों बेसेबांखिनि बाजार खालामगोन नै बहुदखिनि खालामबाय जों होमबा आंनि भिडिअआ बिसिनियावनो दिनै बिसिनिसो आंनि भिडिअआ दिनै हरबो जाबाय नालाय आं भिडिअखौ बिसिनियावनो फोजोबनो नागिरो दिनैनि थाखाय समाप्त बिसिनियावनो दोनबाय गुड नाइट बाय बाय